खुलुमबाय लोगोफोर। बे भिडिअआ बिराद गुसुं आरो बिराद इम्परटेन्ट। नोंथांमोना बे भिडिअखौ सिरियास लानानै भिडिअखौ नाय। आङो नोंथांमोननो गासैखौबो स्क्रिन रेकर्डनि गेजेरजों गासैखौबो नोंथांमोननो खोन्थागोन, देखायलांनो नाजागोन जे बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा नोंथांनि केरियारखौ बेखौनो खालामनो थाखाय हायो। बेबायदि भिडिअ नोंथांमोना जानो हागौ इउटुबाव सार्च खालामब्लाबो बर' रावजों मोननाय नङा। जाय भिडिअखौ, जाय इम्परटेन्ट बाथ्राखौ आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थागोन, बिराद इजि। आरो आं बेखौ ट्राइ खालामना नायखांखाबाय। आङो सिगांबो बेखौ ट्राइ खालामबाय, नाथाय आङो बेयावहाय टाइम होनो हायाखै। बेखौ आङो केरियार हिसाबै आङो मावनो थाखाय हायाखै। सिगां जेलाखि आङो कलेज लाइफ दंमोन, अब्ला बे समावनो आङो ट्राइ खालामदोंमोन। बे समावनो आङो माखासे मानि फिडबेकखौ आङो बेनि बे खामानिनि गेजेरजों मोननो थाखाय हाखादोंमोन, नाथाय आं बेखौहाय मावफुंजोबनो थाखाय हायाखैमोन। जाय बाथ्राखौ बे भिडिअनि गेजेरजों आङो स्क्रिन रेकर्डनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थागोन आरो नोंथांमोना टाइम होनो हायोबा, बेखौ मावनो हायोबा, नोंथांनि थाखाय बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा बेखौनो केरियार खालामनो थाखाय हागोन। बेबो फार्स्ट डेनिफ्रायनो नोंथाङा पे आउटखौ मोननो थाखाय हागोन। बे भिडिअनि गेजेरजों जों गासैखौबो मिथिनो थाखाय हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायलां, अब्ला गासैखौबो नोंथांमोना मिथिनो थाखाय हागोन। अके, जोङो स्क्रिन रेकर्ड खालामनोसै आरो नोंथांमोननो देखायनो नाजानोसै। Let's go. जोङो दायो स्क्रिन रेकर्डआव फैबाय। जोङो डाइरेक्टलि जोङो देखायसिगोन जे जोङो माबोरै न'आव थानानैनो जोङो बे खामानिखौ मावनो थाखाय हायो। नोंथाङा सासे स्टुडेन्टआनो जा, नोंथाङा सासे हाउस वाइफआनो जा, नोंथाङा जेखि खामानि मावा मानो, जोङो बे खामानिखौ मावनो थाखाय हायो। नोंथाङा पार्ट टाइम मावा मानो, नोंथाङा फुल टाइम मावा मानो, नोंथाङा बेखौ मावनो थाखाय हायो। नोंथांनिफ्राय थाइसेबो थाखा बेयाव इनभेस्टमेन्ट जाया। नाथाय जुदि नोंथाङा थाखा इनभेस्ट खालामनो गोसो दङब्ला, बेयाव इनभेस्ट खालामनो थाखाय हायो आरो नोंथाङा बेजों गोबांथार जोङो मासाव खामायनो थाखाय हागोन। बेखौनो बुङो जोङो ड्रप शिपिं। नोंथाङा ड्रप शिपिंनि सोमोन्दै मिथिखागौ जानो हागौ। आङो ड्रप शिपिंल' बुंबाय, बिनि सोमोन्दै गुवारै बुङोब्ला आरो भिडिअआ लावलांगोन। बेनिखायनो आङो डाइरेक्टलि आङो खोन्थासिगोन जोङो बे खामानिखौ माबोरै मावनो थाखाय हायो। डिटेल्सै नोंथांमोना मिथिनो थाखाय हागोन। जोङो बे खामानिखौ मावनो थाखाय हायो, मिश'आवबो मावनो थाखाय हायो, ग्लर'ड मावनो हायो आरो माखासे गोबांथार बेबायदि मा होनना बुंगोन, रिटेल, मा होनना बुंगोन, बिदि स्ट'रनिफ्राय जोङो बेखौ रिसेल खालामनो थाखाय हायो, जेराव नोंथाङा बेखौ न'आव थानानैनो मावनो थाखाय हागोन। नोंथांनि थाखाय जेबो इनभेस्टमेन्ट जाया, नोंथांनि थाखाय टाइमल' इनभेस्टमेन्ट जागोन। आरो बेबो नोंथाङा जुदि मोजाङै मोजां सिस्टेमेटिकलि मावोब्ला, नोंथाङा फार्स्ट उइकनिफ्रायनो सालारिखौ मोननो थाखाय हागोन। बेबो नोंथांनि बेंकआव डाइरेक्टलि, नोंथाङा उइद्र' थुद्र' जेबो खालामनांगौनि गोनांथि गैया। जेब्ला सम जायो, अब्ला नोंथांनि सालारिखौ नोंथाङा मोनखागोन। थाइसेयानो जा, थाइनैयानो जा, थाइथामानो जा, 10 थाखायानो जा, 20 थाखायानो जा, नोंथाङा बेसेबां मोननांगौ, नोंथाङा बेखौ मोनखागोन। बेयो नोंथांनि सायाव डिपेन्ड। अके, जोङो थांसै डाइरेक्टलि। ड्रप शिपिं खालामोब्ला जोङो मा खालामनांगौ? आङो बाहायगोन, नोंथाङा बाहायनो हायो, मिश' बाहायनो हायो। आङो बेवहाय ग्लर'ड बाहायदों। ग्लर'डआबो मोजां। ग्लर'डआव जोङो खम खम प्राइसनि गोबांथार प्रडाक्टसफोर मोनो, जेरावहाय जोङो फ्लिपकार्ट, एमेजनफ्रावहाय जेसेबां प्राइसनि प्रडाक्टफोर मोनो, बिनिफ्राय खम खम प्राइसआव जोङो ग्लर'डआव मोनो। मानो होनना बुङोब्ला बिनिफ्राय जोङो रिसेल खालामनो थाखाय हायो ना, बेनिफ्राय जोङो रिसेल खालामनो थाखाय हायो। मानो होनना बुङोब्ला बियो रिसेलनिसो मोनसे माबाखा ना, जायगाखा, प्लेटफर्मखा। जों बेखौ बेयाव माबोरैहाय जोङो बेखौ मा होनो सेल खालामो? नोंथांमोना, आङो देखायनि आंनि आर्निंखौ। आङो बेवहाय जास्ट वान उइकबो नङा, सानसे साननैल' आङो मावदोंमोन। नोंथांमोना नायनो थाखाय हागोन, आङो आर्न खालामदोंमोन। बेखौ नुवासै नामा? देखायगोन आङो। नाय, टटेल आर्निं मानि बेवहाय नोंथांमोना नायनो थाखाय हागोन, 75 रुपिस। बियो आंनि मोनसेल' प्रडाक्ट आङो सेल खालामदों आरो मोनसेल' आङो बेवहाय मोनसेखौ मोजां खामानिखौ मावखादोंमोन। नोंथांमोना बेखौ नायनो थाखाय हायो जे जोङो बेखौ माबोरै मावनो जोङो खालामगोन। जायखिजाया मोनसे नोंथाङा मोजां प्रडाक्टखौहाय जोङो पिकआप खालामि। हमना लादो बियो नै। मोनसे मा होनना बुंगोन एयारबाडखौ जोङो सेल खालामोबा जास्ट आङो बेखौ, नोंथांमोना बेखौ ओरैबायदि खालाम जे क्ल'रडआव बियो बिनि प्राइसआ बेसेबां 321, बेखौ एमेजनाव, फ्लिपकार्टआव नोंथांमोना थांनानैहाय बेखौ चेक खालाम बिनि प्राइसआ बेसेबां। ओमफ्राय बैयाव थांनानै नोंथाङा बेसेबां मा होनना बुंगोन प्राइसआ, बेखौ खालामनानै बेखौ मा होनना बुंगोन मार्जिन दिहुननो थाखाय हागोन। आरो बेनिफ्राय बैयावथ' बारा जाखागोन नालाय, जेसेबां बारा बेखौ नोंथाङा दिहुननानै जानो थाखाय हागोन। बेखौ जोङो माबोरै खालामो, नोंथांमोननो आङो देखायनोसै। हमना लादो बे प्रडाक्टखौ आङो प्रमट खालामनो गोसो जाबाय, माने बे प्रडाक्टखौ आङो सेल खालामनो गोसो जाबाय। जोङो सेल खालामनो थाखाय नोंथाङा वाट्सआप ग्रुप बाहायनो हागोन, फ्लिपकार्ट बाहायनो, सरि, फेसबुक बाहायनो हागोन, बेबायदिनो वेबसाइट बाहायनो हागोन। जुदि नोंथाङा थाखाय एसे इनभेस्टमेन्ट खालामनो गोसो दंब्ला वेबसाइट खुलिनो थाखाय हागोन। आरो दा नोंथांमोना बेखौ रिसेल खालामनो थाखाय डाउनलड इमेज नाय दङ। नोंथांमोना बेयाव नायोबा नुगोन नैबाव डाउनलड इमेज। डाउनलड इमेजाव जोङो क्लिक खालामनानै बेखौ डाउनलड खालामनो हागोन। आरो बेनिफ्राय बिनि डिसक्रिपसन जोङो बेवहाय नैबेखौ कपि खालामनांगोन। बेनिफ्राय जोङो जेरावहाय सेल खालामगोन बेयाव थांनानै बेखौ पेस्ट खालामहैगोन। आरो ओरैबायदि खालामगोन। अके, जोङो बेखौहाय आङो बेवहाय क्लिक खालामबाय। डाउनलड इमेजाव आङो बेखौ डाउनलड इमेजखौ डाउनलड खालामबाय, अल डाउनलड जाबाय। दा जोङो थांनो हागोन। आङो बेवहाय फ्लिपकार्ट, फेसबुक इउस खालामदों। फेसबुकखौ जोङो अपेन खालामगोन। बेनिफ्राय नोंथांमोना सार्च बारावहाय गोजौआव ओरैबायदि नुनो थाखाय हादों जानांगौ, नैबे सार्च। बे सार्चआव थांनानै नोंथांमोना बेयाव सार्च खालाम जे मार्केट प्लेस होननानै नोंथांमोना बेवहाय सार्च खालामब्लानो जाबाय। आङो बेखौ सार्च खालामखानायखा, मार्केट प्लेसआ आङो दंखायो टपआव। मार्केट प्लेसाव फै। मार्केट प्लेसाव फैनायनि उनाव नोंथाङा नैबेवहाय सेल होननाय मोनसे आइकन दङ। बे सेलावहाय नोंथाङा बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा बेयाव इमेज आइटेम्सआव क्लिक खालामदो। आइटेम्सआव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नैबेयावहाय नाय, नोंथांमोना नुनो थाखाय हागोन, सरि, बियो एड फट'स नाय दं। एड फट'सआव नोंथाङा बेवहाय क्लिक खालामदो। बेनिफ्राय बे फट'खौहाय नोंथाङा लागायदो। आरो बेनिफ्राय बेसेबां फट' दङ बेखौ नोंथाङा बाहायनो हागोन। आङो दा मोनसेल' फट'खौ इउस खालामबाय। बेनिफ्राय नोंथाङा बेवहाय टाइटेल होननाय दङ, डिसक्रिपसन होननाय दं। आं दहाय नोंथांनो खोन्थाखाबाय। जोङो बेक थांफिननि माबायाव ग्ल'रडआव। बेनिफ्राय जोङो डिसक्रिपसनखौ कपि खालामनोसैलाय। आरो नैबेयाव नायदो डिसक्रिपसन, बेखौ आं कपि खालामबाय। बेयो गासिबो कपि जाजोब्बाय। बेनिफ्राय बेवहाय डिसक्रिपसनखौ आङो बेवहाय डिसक्रिपसन लागायबाय आरो पेस्ट खालामबाय। माने दा नोंथांमोना नायदो, जोबोर गोरलैयै बियो बेवहाय पेस्ट जाजोब्बाय डिसक्रिपसना। बेनिफ्राय जोङो प्राइसखौ बाव लिरनो थाखाय हागोन आरो बिनि टाइटेलखौ बाव लिरनो थाखाय हागोन। आरो टाइटेलाबो बेनो जाबाय क्लासिक वायारलेस ब्लुटुथ एयारबाड्स होननाय। बेखौ जोङो बेवहाय पेस्ट खालामनो थाखाय हागोन। नोंथांमोना बेवहाय लिरदो क्लासिक, मा होनना बुंगोन, आङो लिरबाय क्लासिक। मोजाङै नायदो नोंथांमोना, वायारलेस ब्लुटुथ, बेनिफ्राय मा एयारबाड्स ना एयारबाड्स, आङो बेखौ लिरबाय। बेयो जाबाय टाइटेल। दाना प्राइसखौ जोङो बेवहाय बेसेबांमोन, जोङो बेवहाय नायदो। आरो बेयाव फैफिनबाय आङो ग्ल'रडआव, 321। जोङो बेखौ मा खालामनो हागोन? 400 खालामनो थाखाय हागोन। नोंथाङा बेसेबां मार्जिन दिहुननानै लानो नोंथांनि गोसो। आङो प्राइसखौबो हमबाय, ₹399 आङो खालामबाय। सेलफन हेडसेट बे फैबाय। कन्डिसनखौ नोंथांमोना खालामदो, बियो निउखौ आङो सेलेक्ट खालामबाय। बेनिफ्राय बेयो लकेसन बायदिसिना बेवहाय दङ। नोंथांमोना नोंथांनि लकेसनखौ होदो। बेनिफ्राय नोंथाङा पाब्लिस खालामोबा नैबे गोजौआवहाय पाब्लिस बां खालामना होदो। आरो नैबेवहाय, सरि, नैबेवहाय पाब्लिस खालामदो। आरो बेखौ जोङो गोबांथार मार्केट प्लेसावहाय जोङो लिस्ट खालामनो हागोन। नोंथांमोना नैबेवहाय फैयोबा नुनो थाखाय हागोन। नैबेवहाय लिस्ट इन मर प्लेस होननायावहाय जोङो बेखौ थांदो। बेसेबां ग्रुप नोंथाङा, सिगां नोंथाङा ग्रुपआव जइन जानांगोन दै। बेनिफ्राय नोंथाङा बे ग्रुपआव जोङो बेखौ प्रमट खालामनो थाखाय हागोन। हमना लादो आं बेयावबो, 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 गासैयावबो आङो बेखौ बे मोनसे माबाखौनो हरजोबनोसै। फेसबुकआवथ' गोबां मार्केट प्लेसाव मार्केट जायगा दंखायो नालाय, जोङो बेखौ बे मार्केट प्लेसाव गासैखौबो माबानो थाखाय हागोन। आरो दा आङो बेवहाय गासैयावबो सेलेक्ट खालामबाय। बेनिफ्राय आं बेखौ डान खालामना होसिगोन। आरो अब्ला गासैयावबो बियो। आंनि जेनाखि माबाया थांगोन, ओमफ्राय आं बेखौ पाब्लिस खालामसिगोन आरो ना। खेबसेयैनो जाबाय। नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय, क्लासिक वायरलेस ब्लुटुथ एयारबाड बियो पाब्लिसिं जाबाय। अके, बियो एक्टिभ जाबाय। बियो माने अब्ला बियो माबा फैयोबा डाइरेक्ट नोंथांनियावहाय मेसेन्जारावहाय माबा फैसिगोन आरोखि, मा होनना बुंगोन, मेसेज फैसिगोन "Is is available?" होननानै। अब्ला नोंथाङा मेसेज खालामदो। जेरैहाय हमना लादो, बियो मेसेन्जाराव फैगोन नोंथांनियाव मेसेज। अब्ला नोंथाङा बेखौ बिथांनि मा होनना बुंगोन, एड्रेस बायदिसिना बिहरदो, पिन कड नाम्बार गासिबो। अब्ला नोंथाङा बै मानसिनि माबाखौहाय मा होनो अर्डार खालामना होदो। अर्डारखौ जोङो माबोरै खालामो, नोंथांमोना आं खोन्थानोसै आरो। आङो ग्लर'डआव फैफिनबाय, ग्लर'डआव फैबाय आङो। बेखौ आङो बाय खालामनोसै आरो बैनि थाखाय आं बाय खालामगोन दै। जाय मानसिया अर्डार खालामगोन, बे मानसिनि थाखाय आङो बाय खालामगोन। बेनिफ्राय नोंथाङा नैबेवहाय एड्रेस, एड निउ एड्रेसाव खालामदो आरो आङो सासे नैबेवहाय नोंथांमोना नायगोन, मोनसे आंनाव एड्रेस दङ। नोंथांमोना बेखौ बेबायदि एड्रेस एड खालामबाय थानो हायो। जेरै आङो मोनसे आङो नोंथाङा बेखौ आङो एगजामपोल हिसाबै देखायनोसै, क्रिस्टि ट्रेडार। आङो बिनि थाखाय बेखौ अर्डार खालामसै आरोखि। अब्ला आङो कन्टिनिउ खालामगोन। बेनिफ्राय मार्जिन बायदिसिनाखौ नोंथांमोना बेयाव नायनो थाखाय हागोन। "Do you want to resell and earn?" होननाय नुनो मोनगोन। अब्ला नोंथाङा बेयाव क्लिक खालामदो आरोखि। क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा बेवहाय बेबायदि नुगोन। नै बेवहाय बेसेबां जानो नोङो थाखा बेखौहाय देखायदो। जेनेबा आं 100 रुपिस जागोन, आङो 50 रुपिस जागोन, बेबायदि मा होनना बुंगोन, बेवहाय मार्जिन फैगोन आरोखि। नुवादो, लोगो लोगो आंनाव मेसेज फैबाय। नुवाखै नोंसोरो? लोगो लोगो फैखायो, माने लोगो लोगो अर्डार फैखागोन नोंथांनियाव। अब्ला नोंथाङा माने बेखौ खामानियाव पारफेक्टलि मावोबा नोंथाङा गोबां थाखा खामायनो थाखाय हागोन। बेवहाय आङो बेबायदि आङो हमना लादो, 100 रुपिस आङो बिथांनिफ्राय जागोन। अब्ला बिथांनिफ्राय बे प्राइसआ जागोन 421 रुपिस, बेबायदि देखायगोन। आङो दा बेखौ अर्डार प्लेस खालामा, मानो होनना बुङोब्ला नोंथांमोननि थाखायसो देखायदों। बेबायदि खालामनानै नोंथाङा गोबांथार थाखा खामायनो हायो। जुदि मोजाङै मावोबा, सिस्टेमेटिक नोंथाङा मावोबा, सप्तायावनो नोंथाङा गोबांथार खामायनो थाखाय हागोन। आं बेखौहाय बुंनो थाखाय हायो, मानो होनना बुङोब्ला आं बेयाव गोबां मावखांखाबाय आरो सिगां कलेज टाइमावबो आङो बेखौ मावखांखाबाय। नोंथांमोना बेबायदि YBY vaccine बायदिसिना बेबायदि सर्ट टाइमनि थाखाय खामायग्रा माबा जायगायाव नोंथाङा खामानि मावनो नाङा। नायदो, आंनि लोगो लोगो आं दासो पाब्लिस खालामदों, नोंथांमोननि सिगाङावनो मेसेज फैबाय। नोंथांमोना नायदो। अके, बेबायदि लाब बियो सेन्ड खालामदों। नै गैयाबाबो नोंथाङा 10-12 हाजारखौ आरामसे दिहुननो थाखाय हागोन। बेजोंनो नोंथाङा अर्डार खालामथ्र'नो हानाय नङा। जेब्ला नोंथाङा प्रडाक्टखौ गोबां गोबां माने एड खालामो सानसेयाव मोनसे ग्रुपआव, माने गोबां गोबां बांद्राय एड खालामनो नाङा। सानसेयाव एटलिस्ट टु प्रडाक्ट्सल' मोनसे ग्रुपआवहाय एड मा होनना बुंगोन, आपल'ड खालामनांगौ। अब्लानो थिग थायो। नङाब्ला नोंथांखौ एडमिन, ग्रुपनि एडमिन्सफ्रा नोंथांखौ दिहुननो थाखाय हागोन आरोखि। बेबायदि जानो हागौ। दा नोंथांमोना माबाफोर कनफिउस मोनोब्ला आंनाव सोंहर। आं नोंथांमोननो मोजाङै खोन्थानो नाजागोन जे माबोरै खालामो। आरो मा बुंनांगौ, माखासे गोबां खोथा दंबावोमोन, नोंथांमोना बुजियाखै जानो हागौ। मानो होनना बुङोब्ला स्क्रिन रेकर्डजों खोन्थायोबाबो माखासे कनफिउजिंफोर सोमजियो, जुदि नोंथांमोना बेयाव माब्लाबाबो मावफेराखैबा ना। अके, जोङो गोदान भिडिअआव लोगो मोनफिनगोन। नोंथांमोना सोंहर, जुदि कनफिउसन दङब्ला नोंथांमोननो क्लियारलि बुंनो थाखाय नाजागोन। बियो लं टाइमनि इनभेस्ट माबा मा होनना बुंगोन, इनकाम, लं टाइमनि थाखाय। जुदि नोंथाङा खेबसे मावोबा, बे मोनसे प्रडाक्टआनो बार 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 अर्डार फैबाय थायोबा, नोंथांनि मोनसे प्रडाक्टआनो नोंथांखौ गोबांथार खामायनो थाखाय खाबुबो होनो हागौ आरो। अके, भिडिअआ गोलावथार जालांबाय। आङो दा बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। Okay, for now, thank you, bye bye, take care.